उफ दानालाय माथो एसे बन सिनायावनो मेंग्रा जाबायलाय माथो गोबावथारसैमोनब्रा आंबो बन सिनिया जेब्लानिफ्राय न'आव गेस बायना लाबोदों बै समनिफ्रायनो बनखौनो सिनथाराखैमोन आङो नाथाय दिनै आफा गैयियाव न'नि बारिनिफ्राय बबेथिं बन दं बबेथिं बन गैया नागिरना लाबोनांगौनि बायद' जाबाय जिबायदि बारा जाना दं गेसनि दामाबो सोनोनो हाया जाबाय आरो मैगं थाइगंनि दामखौथ' बुंनोनो नांला 1 केजि बिलाहिनि दामा 150 रां जाबाय जों आंहा आरो दंबावोसो देलाय मांग्रिनि देलायनाय आयैसो दिनै न'पालिस बिहरबा गाबोन पाउडार बिहरनाय आरो अखानायै लिपस्टिक बिहरनाय हाय मादि जाखो आंनि खाफाला हाय गसाय साला बे हिनजावाबो खामानियावबो एसेबो उदाय रोङा थै हैद माथो दै सिगांबायलै आंखौलाय सिखारदोंना सिखाराखै दैखौनो बिहरनो र' ओइ राधिका दै लाबनाय आंनो गोख्रै लाबो बे मानसि सासेया मा जाखांहरलायखोथाय मालाय देलायनायफोराव गाबफ्राव हरलाबाय थायो खोनादोंना खोनायाखैब्रा मानसियालाय दै गांनाया जाथारला मा जाबाय थाखो बेलाय माथो हरथाराहाय आंबा आहा देलायग्राफ्राबो जोबजोबनोसै माया जोबगोन माया जोबाखै नायग्रोनोसै आं आयौ बेबो जोबनोसै बेबो जोबनोसै बेबो जोबजोबसै र' दा सासेया बाजाराव थांबा बिहरखानोसै आं लिस्टफोरखौ मबाइलाव टाइप खालामना दोनखासै आं मा बिहरनांगोन नील पलिश मोननै मास्कारायाबो जोबसै मास्कारा मोनसे आरो लिपस्टिक आरो पाउडार सेन्ड खालामना दोनखानोसै आं थै ओइ राधिका है बिनाव दै बिनानै मोनलोंनाया गोब्राबलै दैसो बिहरबावदों बियो आंनाव बे देलायफुनाय टाइमाव केन आं दै हैनो हायो बिनो जायहा गांदों फैना लोंफैथों दरखार गैथाराहाय आङो हैनो ओइ देलाय मांग्रि अलसिया हिनजाव बेंगे जाबाय नामा नों आं दे दहायनिफ्रायनो दै बिगासिनो खोनायाखै नामा नों आंखौसो राखांखां बुंफैबावदों बियो नोंहा नुखायाखै आं देलायनायखौ देलायफुनाय समाव आं नोंनो दै हैनो हायो नायदो दानियाबा महारानिखौ ओजों आंहा खामानियाव मा जादों बिहा देलायनायासो गेदेर ओइ रिन्दाव बावबाय नामा नों गोदो एफानि सिगाङाव आंखौ मा बुंना लाबोआमोन मा बुंदोंमोनथाय आङो माथो गोसोआव फैला मा बुंदोंसो होनदों नों देलाय मोजाङै गोसोखांलाय मा बुंमारदोंमोन आं मा फाग्ला फाग्ला सिमां नुखोलै आंलाय फैला मेन्देलाजोंसो शुटिं खालामनाय सायालाय जादोंना जायाखैब्रा ओइ बुरि मा जाखोलै सायालाय दाबो मोनफैला गरमाव थानो सुखुलायलांलालै लोंनो लुगैनाया हामथारलिया आंहा र' आंनि फन थिखाङाखैना बे गोदान सेंग्रा लानायनि प्लेन लादोंना बे दिनैबा बोनाबो लांथारगोन आं बेखौ सालिखौ रहाय बोराय मा एफा आथुर सायानो नै दासो जाथारबानो जाबाय सा खापसे फुदुंनायावनो एफा गोबाव दे लोंदो आरो बोराय आया मा जाखो बेलाय मैयासो एफा बुरजा सिथि लाबबाय माथो बाबसिस्रिसो मोनदों बोरै मोनखोहाय बोराय सा आथुर जाबाय थाग्राया संख्रिनि सा फुदुंना होजादों आंदो दासो मोनदो नों बोराय बोराय सायालाय गोथाव जादोंना जायाखै जादों मानो जाया जानो
नों फुदुंनाय सायालाय गोदोनिफ्रायनो गोथाव जाखायो दाबो गोथावानो खिन्थु गोथावबाबो एसे बाबसिसि मोनदों आरो बुरि जोंहा राधिका आइयालाय सिखारदोंना सिखाराखै न' एफा सानजौबाय बेफोरबायदि सिख्ला मानसियानो एफा गोबाव उन्दुयोना खामानि दामानि एफा एनै मावनांगौ नोंहानो एसे सहाय मोनगोन ना बिमाफोरा फोरोंबा मानो सिखारा जानो बोराय दहायनो सिखारना माला रिलिजना फिलिस खालामगासिनो न' सिङाव है थाले बाले गैयालै आंजों माथो बिखाखौ दुब सोमोनखोब्रा है रागा है ओइ राधिका ओंखारबा न' सिंनिफ्राय सोर जाखोलै बुरि माबा जाथिथिनो आंबो सिनायाहाय बोराय सोर जाखोथाय ओइ राधिका ओंखारबो साला एसेबां कल खालामबाबो रिसिभ खालामा नोङो ओंखारबो ओइ बोराय माइफा खावब्ला सिब्ला सेंग्रा बिलाइ माइफा गरम फैलाय खाथियाव थांनि थौनाय ओइ सेंग्रा दाउ मोदलाला बबेनि जाखो नोंलाय आंनि फिसाजोखौ रायफैलायनो हानाय ओइ आदै बेयावसो नोंसाजोनाव सोंबा मिथिगोन आं सोर माबायदि गथ' बिलाइ मा गेदेर मानसिजोंनो उल्था रायलायनाय बुरि राधिकाखौ लेंहरनाय माबा आंखौसो बिहाव लेंलायलांबाय र' आं लिंहरनि राधिका आइ ओजों फैलाय आया बेलाय बोरै सफैलायखो जोंनावलाय आया फानसो माबा एरना फैलायबाय नामा बेलाय मामोननाय राधिका आइ बे सेंग्रायालाय सोर जाखो माबा आंखौसो बिहाव लेंलायलांबाय आफा आंबो बेखौ सिनाया सिनायासै होनबावदो नों हरनाय मेसेजखौ देखायनो रं मा जालाबायखो आं हमनानो मोनदिया मा बुंनाय जाखो बेफोरो आफा सिनायनायालाय सिनायो जों सानैजों मोजां मोनज्लायो हे मा उल्थां फाल्थां जाजोबखो दसेनोबा सिनायो दसेनोबा सिनाया आंहासो खर'आ उल्थां फाल्थां जाजोबलाय लांबाय देलाय बाबु नोंनो बुंलाय जोंनि फिसाजो राधिकादो नोंहा मा सोमोन्दो दं आरो जोंनाव मानो फैदो आदै राधिकायानोथ' बुंखाबायना जों सानैजों मोजां मोनलायो होननानै बेनिखायनो आं राधिकाखौ लांनो फैदों हा आंनि फिसाजोखौ लांफैदों ओइ गथ' हाबा जानायखौ ओंखाम ओंख्रि गेलेनाय बायसा मोनदों नामा आंनि फिसाजोआ देलायनायाव बेसेबां खरसा थाङो नों मिथिगौ बेफोरखौ ओइ बेयावसो नोंसाजोनो जा देलायग्रा नांगौ गासिबो होजोबगोन आं आरो नोंसाजोखौथ' जेबोखौनो मावनो होखाया आङो रानि बायदि दोनगोन बेयावसो रानि बायदि माखोबा आइ आफानि सिगाङाव जा दुखा देखायदों बियो नायगोनसो र' आं देनां होनो हागोन ना हाया बियो देनां होनो हायाबा मोनखागोनसो बियो ओइ जाम्बा गोसोआव फैबाय दा गोसोआव फैनायाथ' फैबायमोन र' गोसोआव फैबायब्ला वाट्सएपाव नोंनो मोनसे देलायग्रानि लिस्ट हरदां दा बाजाराव थांबा लानानै फै थाङोब्ला दैया लायना लोंफैद' है साला सिगां गोसोथोनाय समाव जा दुगा बुंना लाफ्लांबायब्रा आंबो बेयावनि सिगाङाव साला बे हिन्जावखौ लाना दासो फस्थायबायलां ओइ दखानि सिखर मोनसेलै ओइ आसोल मा जालायखोब्रा माथो रिन्दावा हिन्जाव मोजांथार मोनथारबायब्रा हिन्जाव मोजां मोननो माथो आसोला बियावखौ दंमोनासो लाबदोनो आरो बेथ' बे हिन्जाव जाबायदि देलायनो बिना आरो दख'ना मानि सुना होबावसोनो बेसेरा बेखायनोथ' सालासुआ दा गामियाव ओंखारथारलालै ओइनि आसोला है ओइ रिन्दाव ओरै फैलाय ओइ रिन्दाव मा खबरलै माथो हाबा जानायनिफ्राय दिनैसो नुदोब्रा नोंखौलाय गैयालै हाबा जाना फस्थायबाय आं जेरावबो बेरायनो मोनला बेखायनोथ' थाब हाबा जानालै नुवाखै दा जों बेसे बिन्दास दं ना मा बुङो आसोल नङा माथो ओइ बन्दुफोर नोंसोरथ' बारा रायलायनो सम गैयालै आंहा हिन्जावनो देलायग्रा मुवा लायनांगौ बाजाराव आसोला हाबा जानानै फस्थाय मारबायलै है थौ थांनोसै जोंहाबो थौ ओइ आदै गाबोन होफैसिगोनलै फैसाखौ दे